हाय लोगोफोर, नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। जोंहा दिनै दाउ लकेल जानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै बिबोनाङा खुगासिनो दं आरोना लोगोफोर। नै दायो गां खुगासिनो आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय था, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, दायो सावखांबायबो, दायो गोदानोसै आरोना लोगोफोर। नै दाउ गोदाग्रायाबो बिबोनाङासो गोदाबावदों आरोना लोगोफोर। नै मोखांखौ देखायथ'ला आङो लोगोफोर। नै जा मेजेम दंखायोमोन दाउआ। लिमिनद्राजोंनो बोखावनोनो हायासै आरोना लोगोफोरनि। दासो हाबाय। वाव, मेजेमा। आयै दाउदैबो दंलायोमोन इनि। दाउदै दैब्रै दंलायोमोन। दैनायसोमोन आरोना लोगोफोर। बिदैयाबो दैबाना 6था जाबायमोन खोमा, मिथिला आङो। जायखिजाया दैनायखौबाबो जाबाय आरोना लोगोफोर। नै जा मेजेम दंखायोमोन दाउआ। दायो नै लोगोफोर गोदाग्रानि मोखांखौ देखाया सानदोंमोन आङो, ओमफ्रायो देखायनोसै आरोना लोगोफोर। नै माने डेन्जार एक्सपार्ट आरोना बेदर गोदानायाव। होखायो नै खनसेनो थबस्र' ज' होजोबखायो आरोना लोगोफोर। नै आंथ' बिदि गोदानो रोंबावा लोगोफोर। नै डेन्जार बियो बिदि बेदर गोदानाय, संनाय खावनाय, मावनाय दांनायाव फिसा सायनो एक्सपार्टखा। नै खनसेनो ज' होखायो। गोदोनाखौबो खायलें खायलें मडेल दानलायो आरोना लोगोफोर। नै नुदों होखायो गोदानाया। आंथ' बिदि गोदानो रोंबावा आरोना लोगोफोर। नै दायो माखासे गोदाखांबाय। नै लोगोफोर, दायो गोदाखांबाय, दायो संनानै जानोसै आरोना लोगोफोर। नै बेदर गोदाग्रायाबो बिबोनां आरोना आंनि लोगोफोर। दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।